जों दिनै चिरां जिल्ला दुलाराय बर' फरायसा आफादनि मावख'आव जोंनि बर' बिमा गौथुमनि मोनसे खौरां बिलाइ मेल लानाय जादों आरो बे जोंनि जि चिरां जिल्ला बर' बिमा गौथुम बेखौ थांनाय 2024नि जुननि 10 अक्ट'आव दानानै होजादों। दा बेबायदियैनो जों दाना होजानाय बायदियै जोंहा दा बर' बिमा गौथुम हिसाबै जोंहा माखासे समाजनि खामानि मावलांनांगौ दङ। गाज्रि आब्रुथि गैयि माखासे खामानि मावनाय बेफोरबायदिनि थाखाय जों नोजोर होनांगौ जादों। दा नोजोर होनायनि बेलायाव जों दा रायजो राजाफोरखौ सांग्रांथि होनांगौनि बेलायाव बा जोंनि मावनांगौनि जि थांखि बेफोरखौ मिथिहोनायनि बेलायाव एबा जों मावनांगौनि बेलायाव दा जोङो फारफ्रोम बिथिङाव मावलांनांगौनि थाखाय जोङो माखासे जोंनि बे खौरांगिरिनि मेलजों मिथिहोनो लुबैदों रायजो राजाफोरखौ। जोंनि समाजाव दा जाफ्लेबाय थानाय हाबा जाखानाय हिनजाव हौवाफोरा गावबा गावनि न'खर सिफायनानै हाबा जाखानाय हिनजावफोरखौ लानानै थांनाय बा हाबा जानाय हिनजावाबो हाबा जानाय हौवाफोरजों थांनाय बा हाबा जायिफोरजोंबो थांनाय गावबा गावनि न'खरफ्रा बेफोरबायदियाव जोंनि बर' समाजाव माने बिराद गाज्रि गोहोम गोग्लैफैदों। दा बेफोरखौ जोंनि माखासे समाज दैदेनगिरि बिथांमोना नोजोर होनांगौ आरो जोंबो नोंथांमोनजों मदद दङ। आरो जोंनाव बे समाजारि बेरेखा खामानि उन्दै बैसोआव हाबा जानाय बेफोरबो जोंनि थाखाय बिराद माने गाज्रि माबायाव फैगासिनो। दा बेफोरखौबो जोङो नोजोर होनांगौ आरो नोजोर होनानै जों बिसोरखौ माने मोजां माबाथिं माने बोसोन होनानै बा मोजां माबायै बिसोरखौ जों लाबोनांगौ उन्दै बैसोआव हाबा जानायफोरखौ। आरो जोंनि बर' समाजाव दा गुबुन हारिफोरजों हिनजावफ्रा थांनाय बा हौवाफ्राबो हिनजावफोरखौ लाबोनाय बेयावबो जोंनि न'खराव बर' न'खराव बा बर' समाजाव बांसिनैनो गाज्रि गोग्लैनायखौ जों नुबोगासिनो दङ। दा ओंखायनो जोंनि लाइमोनफोरा बेफोरनि सायावबो सांग्रां जानांगौ जाहाथे गावबा गावनि न'खरखौ मोजाङै दालांनो हायो। बेनि सायाव बिथांमोनाबो एसे नोजोर होनांगौ। मानो होनोब्ला दा जोंनि बर' समाजनि बा इयुननि जि बर' हारिनि थाखाय मावलांनांगौ बे हारिनि थाखाय मावलांनायाव बेफोरबायदि दानिफ्राय नोजोर होलाङाबा जोंहा माने उननि बेलायाव माने गाज्रि गोहोम गोग्लैगोन जों बेखौ नुहुरदों। आरो उन्दै बैसोआव दा फेग्रा मुवा बेसाद जानाय ड्राग्सआनो होन बा जौ जुवा बेफोरबायदिनि बेलायावबो जोंनि बर' समाजनि बा बर' न'खराव बारा बर' बिमानि जि माबा बेफोरो माने बिराद गाज्रि गोहोम गोग्लैदों आरोना। बर' बिमाफ्रा दुखुआव गोग्लैनांदों। दा एसे एनै माबानि सायाव एसे एनै बिमाफ्रा दा मदद लानांगौ जादों आफादफोरनि सायाव बा माबा मोनसे हारिनि दैदेनगिरिफोरनि सायाव। बेफोरबो जाहाथे जाया बेफोरबायदिखौ जोंनि बर' दैदेनगिरि गामिनि दैदेनगिरि बिथांमोनहाबो माने बिनि सायाव नोजोर होनांगौ। आरो गामिनि जि परिबेस बेखौ गामिनि मानसिफ्रासो मिथियो नालाय, ओंखायनो गामिनि आइजो अनसाय आफादफोर बा गामि दैदेनगिरि बिथांमोनहा नोजोर होनानै माने बेफोरखौ फोसाबलांनो नाजानांगौ। आरो उननि बिथिङाव जाहाथे बिथांमोनहा माने जोंनि थाखाय मोजां फिथाइ लाबोगोन जों बेखौबो आसा खालामो। गामि दैदेनगिरि बिथांमोननि सायाव जों बेखौ खावलायबाय। आरो जोङो बर' बिजोंनि फरायनायखौ नोजोर होनांगौ। मानो होनोबा जोंहा दिनैसिम बर' बिजोंनि फरायसालिफ्रा थैनो थांगासिनो दं, माखासे थैबायबो। आरो दा बेफोरबायदि बर' बिजोंनि फरायसालिफोरखौ जों लाखिनो थाखाय बर' बिजों फरायनांगौ। आरो बे बर' बिजोंखौ जों फरायाबा उननि जोंनि बर' समाजनि जि माबा बर' हारिनि बे बर' हारिनि जि जोंनि सिनायथि, जोंनि जि गेरेमसा हारि दानायनि मोनसे थांखि, बे थांखिया जोंना जाफुंनाय नङा। उनाव जों फेलें जाहैगोन जों बेखौ नुहुरो। आरो बर' आइजोफोरा बा लाइमोनफोरा जोंनि गाननाय जोमनाय बर' हारिनि गाननाय जोमनायफोरखौ आब्रुथि लाखिनांगौ। मानो होनोबा दिनैनि बर' बिमाया जों नुनो मोनदों बांसिनानो गुबुन हारिनि जेनेबा सुरिदार गाननाय मानाय बेफोरबायदिखौ दिनैसिम जुदि दिनै गानोबा बर' बिमाया, होमबा उननि जेनेरेसना माने थाहैनाय नङा। आरो थाहैयाबा जोंनि हारिया बोरै थागोन?
जोंनि हारिया दिनै गावहानो राव दं, गावहानो हारिमु दं। दा बे हारिमु, राव, गाननाय जोमनाय बे गैयाबा मोनसे हारिया थांनानै थानो हानाय नङा। ओंखायनो जोङो बेखौ नोजोर होनानै जोंनि बर' लाइमोन एबा बिमाफोरा गावनि गाननाय जोमनायखौ आब्रुथियै लाखिनांगौ, जों बेखौ खावलायो। आरो जोंनि दा बर' बिमाफोरा गावनि फिसाफोरखौ गोजानाव बा जायगायावनो फरायनाय फरायसाफोर बेखौ नोजोर होनांगौ बे बर' बिमा बिफाफोरा। मानो होनोबा जों मोजाङै नोजोर होआबा दिनैनि जुगाव अनेक जाथाय जाबोगासिनो दङ। रेप केसानो होना मानो, बुथारजानाय केसानो होना मानो। दा बेफोरबायदि केसा जाहाथे बिमा बिफाया मोजाङै नायोबा जोंनि समाजाव बेबायदि गुबुंले बारा जों जायनि थाखाय दिनै बर' बिमाफोर बा जोंनि दुलाराय बर' फरायसा आफादानो होना मानो, जोंनि हारिनि जि हारिनि आफादफोर बिसोरो बिसोरनि एगेन्स्टै सोरखौबा जेनेबा एगेन्स्ट बे बुथारनाय बा रेप खालामनाय बेफोरनि बेलायाव जोङो रेलि बा धरना बेफोरबायदि होनाङा जायो। मानो होनोबा जोङो गारजेना जुदि थिगबा जों बेफोरबायदि खामानिखौ मावनाङा आरो। ओंखायनो जोंहा मा होनो समाजावबो जोंहा गाज्रि माबाया फैयो। आरो ओंखायनो बेखौ बिमा बिफाफ्रा एसे मोजाङै नोजोर होनांगौ। आरो नोजोर होनानै जुदि फारसेथिं अबेबा बायदिखौ जुदि माबानो हायाबा, फोसाबनो हायाबा गावबा गावनि फिसाफोरखौ समाज दैदेनगिरि बिथांमोननि सायाव एसे माबानांगौ आरोना, बेखौ हेफाजाब लानांगौ। होमबानो माने जोंनि समाजाव मोनसे मोजां परिबेस फैगोन, बेखौ जों आसा खालामो। आरो जोंनि बे माबायाव दा आब्रुथि गैयै भिडिअ खालामनाय, रिल्स खालामनाय बेफोरनि बेलायावबो बिथांमोना सांग्रांथि जानांगौ। मानो होनोबा बेबायदि भिडिअ रिल्स बानायनाय आब्रुथि गैयि बिजों जोंनि समाजावबो गाज्रि गुबुंले बारबोगासिनो दङ। आरो नेक्स्ट जेनेरेसनावबो बेबायदिनो जोङो माने मा होनो बेखौ गाज्रिनि बिबाङा बा गाज्रिनि गोहोमा बांद्राय जालांगोन, जों बेखौ नोजोर होदों। ओंखायनो बिथांमोनहाबो आब्रुथि गैयै भिडिअ खालामनायफोरखौ बन्द' खालामनांगौ। आरो इउनिसेक्स सेलुन एबा बिउटि पार्लारनि गिदिर गिदिर फोसावथाय खुलिनायफोरखौ बन्द' खालामनांगौ। मानो होनबा बेजोंबो जोंनि समाजनि माखासे माबाफ्रा माने गाज्रि गोहोम गोग्लैयो। बेनि थाखायनो बिथांमोनहाबो बेखौ नोजोर होनांगौ समाजनि सायाव। आरो समाजखौ फोसाबनो थाखाय बिथांमोनाबो खामानि मावलांनांगौ। आरो समाजाव साबजाथावै मेथाइ लिरनाय एबा भिडिअ खालामनाय बेफोरखौ बन्द' खालामनांगौ। मानो होनबा दानि जेनेरेसना माने माबाखौ लाङा, बांसिनखौनो माने नेगेटिभ पइन्टआव फैनो नागिरो। ओंखायनो बेफोरखौ एसे नोजोर होनानै जेराव जोङो समाजनि थाखाय मोनसे मोजां बार फैगोन बा समाजनि थाखाय मोनसे साबजानाय माबा मोनसे परिबेस फैगोन, बेखौ एसे जों नोजोर होनांगौ। ओंखायनो बेफोरनि बेलायावबो बिथांमोनहा जाहाथे मोजाङै गावबा गावनि जि रोंगौथि बा गावबा गावनि जि माबा बेफोरखौ एसे नोजोर होनानै भिडिअ लिरनाय बा मेथाइ रोजाबनाय बेफोरखौ मोजाङै समाजनि थाखाय साननानै मावलाङो, बेखौ जोङो खावलायो। आरो जोङो मोनफ्रोमबो गामिनि दैदेनगिरि आइजो बर' बिमाफोरनि समाजनि जे गाज्रि बिथिंफोरखौ नोजोर होनांगौ, जों बेफोरनि सायावबो एसे नोजोर होदों। एसेथ' नङा, बिथांमोनहा माने एसे मोजाङैनो नोजोर लानांगोन। माने जोङो बेखौ नोजोर लायाबा जोङो बिफाफोरा बाहेरायाव थाङो, खामानि मावहैयो, न'खर दैदेननो थाखाय रां फैसा नांगौ जायो। दा बेफोरबायदिनि बेलायाव हिनजाव माहारि बा बर' बिमाफ्रा नोजोराव न'खरखौ नायनांगौआ बांसिन जायो। ओंखायनो बर' बिमाफोरा जोंनि गामिनि माखासे दैदेनगिरिफोरजों बा मेलेमजिबि गामि दैदेनगिरि बिथांमोनहा बयबो साफ्रोमबो बर' बिमाफोरखौ जोङो खावलायगोन, जाहाथे गामियाव जिखिनि माने गाज्रि बिथिंजों थांनो नागिरनाय बा गाज्रि खामानि मावनो नागिरनाय बा माबायदि परिबेस बेफोरनि सायाव मोजाङै जुदि नोजोर होनानै बेफोरबायदि खामानिखौ मावलाङोबा जों समाजनि माखासे मोजां खामानिफोरखौ बा जोंनि बर' हारिनि दानायाव माखासे खामानिफोरखौ जों गोरलैयैनो जाहैगोन बायदि मोनो। आरो जाहैगोनबो। जोङो जुदि बयबो बर' बिमाफोरा मोजाङै गावनि फिसा फिसौफोरखौ नोजोर होनानै बा जोंनि बर' फिसाफोरखौ मोजाङै गियान होलाङोबा बिसोरबो निस्सय मोजाङै जालांगोन। आरो जोंबो हारि दानायाव हारिखौ गेरेमसा
मोनसे हारि दालांनांगौआव बेयाव जों मदद मोनगोन जों बेखौ आसा थाबाय आरो बेखिनिखौनो बुंनानै जोङो दिनै चिरां जिल्ला दुलाराय फरायसा आफादनि जि मावख' बे मावख'आव जोंनि जि बर' बिमा गौथुमनि जि खौरांगिरि मेल खुंनाय बे खौरांगिरि मेलखौ जों बेयावनो दोनथ'नाय जाबाय नांगौ जाबा जों उनाव बेबायदिनो माखासे माबाखौ लानानै जों नुजाफिननाय जागोन गोजोननाय थाबाय खुलुमबाय नोंथाङा रेलवे आसाम पुलिस बेंक टेट बायदि सरखारि साख्रि मावनो गोसो दं नामा एबा नोंथाङा बेफोर बायदि साख्रिनि थाखाय थियारि खालामगासिनो दं नामा नोंथाङा रेलवे आसाम पुलिस बेंकिं एसएससि आसाम डाइरेक्ट रिक्रुटमेन्ट टेट बायदिनि आनजादखौ खनले होदोंब्लाबो जाफुंसारनायखौ मोननो हायाखै नामा जुदि नोंथाङा रेलवे आसाम पुलिस बेंकिं एसएससि आसाम डाइरेक्ट रिक्रुटमेन्ट टेट कम रिक्रुटमेन्ट आनजादनि थाखाय थियारि खालामगासिनो दङब्ला नोंथांनि थाखाय लानानै फैदों मोनसे मोजां रादाब लास्ट ईयर से प्रिपरेशन स्टार्ट किया बट कोचिंग ज्वाइन करने के बाद ही मेरा एग्जाम क्लियर हुआ तो मेरा इस साल 3 एग्जाम का प्री क्लियर हुआ CHSL का प्री क्लियर हुआ फिर IPS PO का मेरा प्री क्लियर हुआ है और CGL का भी मेरा प्री क्लियर हुआ है तो अभी मैं मेंस का प्रिपरेशन कर रहा हूँ क'क्राझार सहरनि RNB रोड वार्ड नम्बर 6 साई बाबा मन्दिर एबा एयारटेल अफिसनि साखाथियाव दङ IBT कचिं इनस्टिट्यूटआ IBT कचिं इनस्टिट्यूटआव बेंकिं एसएससि रेलवेज डिफेन्स टेट आरो गुबुन सरकारि साख्रिफोरनि आनजादनि कचिं होनाय जायो आरो बेनि मुं थिसननाया दासान्दि सोलिगासिनो दङ आं नाजाथाय मेथ्सफोराव उइकफोर ओमफ्राय दा बाहायनायानो एसे थाबसिन जाबाय आरो बाहाय CA क्लासबो जायो माने सामफ्राम कारेन्ट एफेयारफोर जानाय बहाबा मा जानाय जे मा जानाय बेखौ मोनगोन ओमफ्राय रिजनिंफोर इंग्लिश क्लास जाजोबो गासिबो मेरा क्वांट में एक्चुअली खराब था इसलिए मेरा ज़्यादातर एग्जाम में क्वालिफाई नहीं कर पा रहा था और कॉन्फिडेंट भी नहीं था जब से मैंने ज्वाइन किया है तब से मैंने क्वांट पे एक्चुअली अभी मैं क्वांट पे अच्छा हूँ और कर भी पा रहा हूँ तो अभी कॉन्फिडेंट भी हूँ और फैकल्टीज भी बहुत अच्छे हेल्प करते हैं बहुत IBT कचिं इनस्टिट्यूटआव मुं थिसननायनि गोबां मुलाम्फाफोरखौ नोंथाङा मोननो हागोन जेरै ल' कोर्स फीस स्पेशली डेली करंट अफेयर्स क्लासेस लाइफटाइम मेंबरशिप कार्ड weekly 5 to 6 days classes comprehensive study materials regular online and offline mock test make my exam app flexible class timings doubt clearing session बेफोर गासै सुबिदाफोरखौ नोंथाङा IBT कचिं इनस्टिट्यूटआव मोननो हागोन अब्ला थाबैनो मुं थिसनदो आबुङै मिथिनो थाखाय 9387277188 एबा 91013258449 आव सोलोंनो हागोन